थेंक इउ खौहाय बावहरनो नागिरदों जे जोङो एक्चुअली बाहाय जोंनि थांनाय मेट्रिक आनजादावहाय उथ्रिसार जानायफोर माखासे मोजां मोजां पार्सेन्टेज लाबोनो हानाय गथ'फोरखौ जोङो दिनैहाय फेलिसिटेट खालामदों। आंनि मुङा जाहैबाय कृष्णनन्द बसुमतारी, ओमफ्राय आङो आंनि मबे इनस्टिटिउटजोंहाय जुरित' बेखौ आङो अन्नानैहाय ओरैहाय केमेराखौ जुम खालामना माबानो नागिरदों। एबाकास स्मार्ट क्लासेस जोंनि इनस्टिटिउट जोङो क'-फाउन्डारफोरबो दङ बाहाय। जोङो 2017 मायथाइयावहाय बेखौ गायसनजेननाय जादोंमोन आरोना। बे समनिफ्रायनो देग्लाय फार्स्ट टाइम नङा, एभ्रि इयार जोंनिफ्राय मोजां मोजां पार्सेन्टेज लानानै उथ्रिसार जालांनो हायो गथ'फ्रा। स' दिनैहाय आङो जोंनि थाखाय बिराद खुसिनि दिन। वी आर एक्सट्रिमलि प्राउड अफ आवर स्टुडेन्ट्स। एभ्रि इयार जोंखौहाय बिराद प्राउड खालामहोनो हायो। ओमफ्राय बिदि मोजां मोजां रिजाल्ट मोनोबा जोंबो गावखौनो गाव एसे मटिभेसन मोननानैहाय एसे साबसिननिफ्राय साबसिन फोरोंबाय थानो गोसो जायो आरो। थारमाने बानाय फैया, थारमाने आं बेखौनो मावलांसै, बिदिखौनो खालामलांसै, आङो आंनि जिबनखौहाय गथ'फोरनोनो आङो डेडिकेट खालामलांसै होननानैहाय बेबायदि गोहो फैयो आरो गोसोआवहाय। ओमफ्राय साबसिननिफ्राय साबसिन फोरोंनो गोसो जायो आरो। जेरेखम सल'बाथा खोन्थायोबा खोनासंग्रा गैयाबा सल'बाथाखौ खोन्थानानै लाब गैया, थिग बेबायदिनो आङो जुदि डिप कनसेप्ट फोरोंनानैहाय जुदि स्टुडेन्टफोरनिफ्राय रेसपन्स मोनाबा फोरोंग्रायाबो बालाङो आरोना। नाथाय जोङो बिराद लाखि आरो जे दानि जुगावहाय क'क्राझार ओनसोलावहाय बिराद मोजां मोजां स्टुडेन्टफोर उजिनानै फैबायहाय। दा बयबो सेंग्रा सिख्ला जाहां जाहां जानानै दं, बयबो गथ'साफ्रा एसे मोजां मोजां टेलेन्टेड स्टुडेन्टफोर जोंनावहाय फैयो आरो। दा जोङो ओंखायनो बिराद एक्सट्रिमलि हेपि आरो, बेनि थाखाय जों लाखि फिल खालामो जे जोङो बिराद एक्चुअलि जोंना कचिं इनस्टिटिउटआ एसे डिप कनसेप्टआवसो जों बिलिभ खालामो आरो ना। जोङो थारमाने बुस्थुफोरखौ जों मखास्थ' लाहोआ, जोङो गाव हारसिङैनो कुइसन एन्सार होनानैहाय एन्सारफोरखौ गाव हारसिङैनो बानायनानै लाबो। खुदसे बानाके लेखियाव, राइट योर अन थिं, इउज योर ब्रेन। स' खालि मखास्थ' लानानै लाब गैया, बेफोरखौ जों फोरोङो आरो ना। बेफोरबायदि डिप कनसेप्टखौ जोङो फोरोंनो गोसो जायो आरो। ओमफ्राय रेसपन्सखौ एबारावहाय जोंनाथ' रावबो फेल जाफेरनायथ' रेकर्ड गैया जोंनावहाय, बयबो पास जाजोबो। 100% रेकर्डआ जाबाय थायो एभ्रि इयार। ओमफ्राय जायखिजाया जोङो बयखौबोथ' लेंहरजोबनो हाया नालाय, स्टुडेन्ट प्राइस बुरजाथ' जोंना, ओंखायनो जोङो एसे बांसिन स्टुडेन्टफोर मोननायफोरखौल' जोङो लेंहरनो हायो आरो ना। दिनैहाय नैबावहाय 13 जननि नाम दङ, ओमफ्राय 14 जन लेंहरदों आरो जोङो। ओमफ्राय बयखौबो लेंहरजोबनो हायाखै, जोंना केपासिटियाबो एसे माबाया मेनेजमेन्टआ जोंना एसे खमथ'। ओमफ्राय पेरेन्टसफोरखौबो जों लेंहरफादों, बिमा बिफाफोरखौबो जोङो फेलिसिटेट खालामफादों आरो। ओमफ्राय नैबेहाय सासे स्टुडेन्टआ फैनो हायाखै, आं पार्सनेलि होननो नागिरदों आरो ना। नैबे हिरक ज्योति रय, बियो एक्चुअलि JNB क'क्राझारनिसो, नवोदयावहाय फरायो बिसोरो। ओमफ्राय जोङो मा खालामो, बिसोरथ' जोंनावहाय रेगुलार बेलासियावहाय क्लास लाफैनो हाया। सो हम लोग क्या करते हैं, नवोदय का मई और जून में समर वेकेशन होता है, तो मई और जून में हम लोग को जब समर वेकेशन मिलता है, स्टूडेंट्स हमारे यहाँ आते हैं और उन लोग के लिए हम लोग क्रैश कोर्स रखते हैं। स्पेशली साइंस एंड मैथमेटिक्सनि जोङो क्रैश कोर्स होयो, कमप्लिट नट्सखौ जोङो कमप्लिट गाइडेन्स होयो, ओमफ्राय डिप कनसेप्ट जों सोना होयो आरो ना। ओमफ्राय एभ्रि डे जोङो 3 to 4 आवार्स क्लास लायो आरो ना। बिदिनो साइन्सनि 2 आवार्स, ओमफ्राय मेथ्सनि 2 आवार्स, एभ्रि डे एक्सेप्ट सानडे जोङो क्लास लायो आरो ना। स' बाहाय टटेल 80 to 90 आवार्स, माने 80 घन्टा 90 घन्टा मास मोननायाव जोङो फोरोंनानैहाय मेथ्सजों साइन्सजोंखौ जों कमप्लिट खालामनानै हरो आरो ना। बेनि मादावहाय बिदिनो एभ्रि इयार नवोदयनिफ्रायबो जोङो मोजां मोजां स्टुडेन्टफोर लोगो मोनो आरो, मोजां मोजां पार्सेन्टेज लानानै पास जालाङो। মাছাৰী তেওঁ 95% পাইছে। মই বহুত সুখী। মই এবাকাছ স্মাৰ্ট ক্লাছেছৰ ছাৰহঁতক ধন্যবাদ দিব বিচাৰিছোঁ। তেওঁলোকৰ হাৰ্ডৱৰ্ক, ডেডিকেশ্যন, তেওঁলোকে যেনেকুৱা মানে এনকাৰেজ কৰিছে, সেইমতে মানে ৰিজাল্ট পাবলৈ সক্ষম হৈছে। ইমান এক্সপেক্টেশ্যন নাছিলে, বাট ভালেখিনি মানে তেওঁ ভাল ৰিজাল্ট পাব। কিমান আহিছে পাৰ্চেণ্টেজ 95% আহিছে, 95%। আৰু এবাকাছ স্মাৰ্ট ক্লাছত যিটো আহিছে, কেনেকৈ আপোনাৰ ল'ৰাজনে মানে ইমপ্ৰুভ হৈছে? তেওঁ এবাকাছ স্মাৰ্ট ক্লাছেছত ক্লাছ 7ৰ পৰা পঢ়ি আছে, ইয়াতে কৰি আছে। আগতকৈ ভালেখিনি ইমপ্ৰুভমেণ্ট হৈছে। ছায়েন্স, স্পেচিয়েলি ছায়েন্স মানে অলপ আগতে অলপমান পাইছিলে, অলপমান দিগদাৰ পাইছিলে, কিন্তু ইয়াতে অহাৰ পিছত ভালেখিনি মানে তেওঁ ইমপ্ৰুভ কৰিছে ছায়েন্সত। স্পেচিয়েলি মানে ছাৰক ধন্যবাদ দিব লাগিব যে তেওঁ বহুতখিনি হেল্প কৰিছে কৰাৰ কাৰণে, ইমপ্ৰুভমেণ্টৰ কাৰণে। नैबे एबाकासाव फरायफैनाय बा टिउसन लाफैनाय, बिनि सम्पर्कै बुंनो थाङोबा बे माने एकाडेमिक माबा नङा, बियो
एकाडेमिक इन्स्टिटिउसन नङा, बेयो प्रफेसनेल इन्स्टिटिउसन। एकाडेमिक इन्स्टिटिउसनाव बिसोरो स्कुलावनो गावबा गाव स्कुलावनो बे माने एकाडेमिक नलेजखौ बिसोरो मोनखायो। बेनिफ्राय बाहाय माने लाफैदों होनोबा बे माने प्रफेसनेल माबायाव इन्स्टिटिउसनाव बाहाय टिउसन लाफैनाया बियो माबा टेक्निकेल माने टेक्निकेल नलेज टु स्कर मोर माने मार्क बारा मोननो थाखाय साबजेक्टफोरखौ क्लियार कनसेप्ट मोननो थाखाय बाहाय बे माबायाव बेबादि प्रफेसनेल इन्स्टिटिउसनाव बेखौ मोननाय जायो। ओंखायनो आङो आंनि फिसौजोखौबो बहाय 1 माससो आगोलाव होफैदों। परिखानि 1 माससो आगोलाव 1 माससोल' नङा होमबा, 1 मास 2 मास 3 मास 3 मासल' जाफैदों। बे 3 मासाव अनेक इमप्रुभ जादों माने टेक्निकेल साइडआव बे माने मार्क स्कर खालामनाय साइडआव आरोखि। दा बेनिफ्राय अनेक बेनिफिट मोनदों होनजायो। ओमफ्राय दा बेयो माबायाव साइ बिकास इन्स्टिटिउटआव माबा एडमिसन लाखाबाय। ओमफ्राय आरो बेसिकेलि माने निट परिखानि थाखाय बियो माने इन्टिग्रेटेड कर्स, बे बर्डनि परिखाबो आरो बेनिफ्राय बे निटनि माबाबो परिखाबो जागोन आरोखि। बेनि थाखायबो बेयो माने इन्टिग्रेटेड कर्सआव एडमिसन लानानै दं। आरो बिनि बे साक्सेसफुलनि थाखाय बे माने एबाकास माने स्मार्ट क्लासनि फोरोंगिरिफोरखौ आङो जोबोद धन्यबाद होयो। आरो बिसोरो भबिष्यतआव आरो बिदिनो फैगौ समावबो बेबादि उन्दैफोरखौ मोजां माबा खालामनानै गाइड खालामनानै बे मोजां स्कर खालामनायाव हेल्प खालामगोन होननानै आङो आसा खालामो।